हेल' लोगोफोर सोरांलायबाय नै एसे ब्लग लानोसैलाय ब्लग खालामग्रायाथ' सानफ्रामबो एसे रेकर्ड खालामनो मोनाबाथ' गोसोआ गोजोनखाया नालाय दा आं मोनसे खोथा बुंनो सानदों आरो माने आंनि इउटुबाथ' जेनेबा दासो माबाहांनाय आरो दासो खुलिहांनाय ओमफ्राय आंनि एफबिआवथ' गोबां लोगोफोर दं आरो ओमफ्राय सानदों आरो आङो जेनेबा शेयारबो खालामदों एफबिआव फेसबुकआव ओमफ्राय फेसबुकनि लोगोफोरखौ नायोबाथ' आंनि साबसक्राइबा 1000सो थांनांसिगौ आरो दा बे लोगोआ आरो जेनेबा लोगोफ्रा मानि थाखाय सानदों आरो आं जेनेबा हाजार लोगो दा मानि थाखाय लोगो जादों बेखौसो बुजिनो मोनाखै आरो जेनेबा फेसबुकआव जेसेबांखि लोगो दं बेफोरो साबसक्राइब खालामलायबा थ' एसे गावजों गाव एसे ग्रथआ फैगोन आरो आंनिबा दाथ' मा सानो खिन्थु सोरनावबाथ' पार्सनेलि मेसेन्जारावबो हरलायनानै साबसक्राइब खालामदो अननानै होननानै आखाइ खबजबलायनानै खुलुमहरबाय थेवबो साबसक्राइबा फैया ओमफ्राय सानदों आरो आङो फेसबुकआ मानि थाखाय हेल्प होलायनायनि ना ओरैनो फेसन श' बायदिसो सानदों आरोखि आं बुजिनो मोनाखै दा नोंबो आंबो बिदि सापर्ट होलायाबा बाहा ग्रथ जानोलै सोरनिखौबा नायो आंनाथ' दा फार्स्ट टाइम आरो ओमफ्राय सोरनाबा कन्टेन्ट बिराद मोजां लाबोग्रानाबो माने बिसिनाबो ग्रथआनो गैया आरो बिसिबांबा मा होनो 11 मान्थ गाहाम जाबाय खिन्थु बिसिनि भिउसआ दा 250 गाहामल' आरो ओंखायनो सानदों मा लोगोफोर ओरैनो नामा ना मानि थाखाय लोगो जादों बुजि मोना आरो